Alasi guys, alasi fैदों। ओरैनो जगार खालामजोबनाय नायलांबाय थादों होनबा साहा बिदि लांसै आं साहाखौ। नैबे अमा मोनबाय, अमा रेडि, ओमफ्राय दाउआबोथ' मोनबायना। दाउआनि बेहाय दाउजों आलुजों नै आलासि दं नालाय लोगोफोर, बाजैनि बिमा बिफा बिनानाव ओमफ्राय बिदिनो दा माखासे फैबावगोन, दा खावसे फैग्रोबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। खथाल'सो नामा जायो खन्थाफोरखौ बेदर थायगासिनो नै बेदर अमा बेदर सिरि सिरि खालामजोबदों अमा हायगासिनो एबार दाउ मोदोमलायबाय दाउआ गोथाव। नै ओरै संगासिनो दं मुरि ओमफ्राय मैथा ना संसै, बेखौ लास्टाव लांसै। नायलांबाय थादो गाइस। ओरैथिं आं दा मैथा संसै, नैबे नाजोंहाय बाटारजोंहाय नैबेखौहाय दोनथ'नोसै। बेखौ दा फ्राय एवना होनो हागौ आरोना, दा बेखौ उनाव एवगोन। रेडि दंखायो, खावसे मोनखाबाय। दा नै सामब्राम पियाज बानलु हरबाय, दा बेनिफ्राय बेखौ हरनोसै। आंनाया जायो नालाय, ओंखायनो आं होथ'नो हानाय नंला। एबार हरनोसै, एसे खामथोंसै। मैथायाव ना होबाय आरो जे ना फोमोनगासिनो दं। आलासि फैबा एसे लादों आरो आलासिफ्रा, नोंथांमोना मिथिखागौ। मैथाया गोदौबाय, मारै नाफोरा एवगासिनो दं, बथलफ्रा गुदुं जानायनि। बेनिफ्राय बे थान्दा मोननायनि फ्रुटि लोंसै दा। आयौ माथो जाबाय। थान्दा कुल कुल, उदैया थान्दा मोनलायबाय। सफारि फिथाइ सोर हरा? आनै हरदोंदां। आनै बिसोरसो लाबोदों, आनैमोन। थान्दा मोननायखौसो लोंनोसै आं। नै जादो मोजां ना गोदान जादो नै सफारि फिथाइ गिदिर गिदिर दं। फान्थाव एवगासिनो कुर्टि दंबावो, फान्थावानो बेल'सै गैला आरो मैथा मोनबाय। मेथाइबो जायासै बियो, मेथाइयानो दंजोबो। थांदो अबे सुमफ्राम थाया। नै भाजा जानो मोनबाय, आलु फिसा फिसानो मोजांथार। माखौ माखौ सालाद थाइबें, गाजर, सामब्राम, बानलु, दुन्दिया सालाद। ओरै ओंखाम बहायबाय। याम्मी याम्मी। मैथायाबो मोनबाय। दा रेडि दंजोबखायो, ओंखामा मोनबानो खुरनोसै। आरो मोजां मोनदोंबा प्लिज लाइक, शेयर, कमेंट एंड सब्सक्राइब करना हो। अगर नहीं है तो प्लीज़ लाइक ज़रूर करना, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर करना। अभी मेहमान आए हुए हैं, इसलिए सब खाना पीना हो रहा है।
शेयर apa ini di mape मैथा ना बै माबि बेयो जाहैबाय मुरि कन्ट्र माबा बान्दा कफि ना खर' बेनिफ्राय दहायनो नुखाबाय मानो गाखो सुमफ्रामखौ गाय दाउ so अगर पसंद आए तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिए दोस्तों। नोङो अख्लाना दोनजोब्बाय नालाय मा खलबे अख्लाना दोनजोब्बाय माने दहाय हानायखौ माथो जाया होना नोंलाय बेखौलाय जाला आं मोनसे जानोसै दादे नों जाया नालाय आंहा जानोसै जानोसै मेथाइ जोबोद माखौ गोथावथ' खैसिब खैसिबनो मेथाइया नै एबार गयबा जालायबाय सुमफ्राम फिथाइ जालायबाय सुमफ्राम फिथाइ ओंखामा दाबो मोनथ'वाखै नै संगासिनो दं दा बेखौ जानानै एसे उदैखौ थाजिम खालामना लागासै लोगोफोर नायदो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना जास्ट ससेल' खालामनाय हाब्बायानो जोसा माइरंसो दे जोसा लोगोफोर आलासिफोरनि एसे लादों आं नङा आरोना बिमा बिफा लांबाय हासबेन्डआ एसे लादों गाज्रि दामोन ना सोलोंनायखौ रंमा हायो गुबै नै बेदरा अमा आरो दाउ मिक्स खालामदों जाया नोङो जानो बानाय जाम्बा ओंखामा जोसा मोदोमबाय होखारहरबावबाय नुजायानो स' आं बे एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर दा आलासिजों हुलुस्थुल जायो नालाय लानोबो माबाया जायो बे मोनसे मोनबाय फारसेया दा फारसे अलविदा दोस्त' दालियावहायलाय नै थौ माबासोखा एकदम माबा राइस कुकारनिमोन बियो मा गेलेदों मा गेलेयो सेस बुंबाय नोङो नै गय गोथां हानखाबाय आं दा बेखौ खावनोसै ये खाएगा खाना खाने के बाद ही खाएगा सो अलविदा लेती हूँ दोस्तों बाय बाय सब्सक्राइब करना ना भूलिएगा लाइक दीजिएगा शेयर कीजिएगा दोस्तों के साथ तो मैं भी करूँगी सपोर्ट आप लोग को अगर नहीं हो तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर करना ना भूलें तो बाय बाय।